Taklaino National Education Policy ni bagoi Tripurani laibumao puilaungna je MA Master Degree je kokborok o kokborok ni Master Degree ronas kang je entrance ro thani asuk junggal lukjakha जों साइमानो 7 जुन ओ एग्जाम तंमाने फियाखबा गोबांमा रों सोलोंनाय रक सिनि आमाने ककबर ककनि बागै बर परिना बागै गुबुन हास्तेगो बर प्लेन एबा खबा रेलवे थांना बागै टिकेट रक तानबायखा फियाखबा जरानि बिसिं बरनि एग्जाम मावलिया ओंके आबनो नबुइ जों TSU सेंट्रल कमिटि नंगै त्रिपुरा इउनिभार्सिटी नि भाइस चेन्सेलर बाय जों गोबांमा बिनि थानि जरा सानखा फियाखबा बोसोनो जरा रिया मालायना बागै थाना फाइनाली जों बनो प्रेसाराइज खालामनानै परे 28 तारिखा जों कायसा बरकबाय मालायनानि बागै जों जरा रिखा जों ओ मालायफ्रो जों बनो स्रायखनो साका जे दुइटा डिमान्ड जे तामनि बागै सिनि कायसा त्रिपुरा हास्तेनि जे ककबरक मानि कक ओ ककबरक ककना तामनि बागै नरक एंट्रेंस एग्जाम नि सिमि नन्ना नां फर्स्ट सेकेंड अंखा सिनि त्रिपुरा को गोबां माबाहाय बिग्रा खांग्रा स्राय रक दङ परिनाय रों सोलोंनाय रक बरक बाहायके कलकाता गुवाहाटीयाव थाङै गोबां रां खिबिगै बाहायके बरक एंट्रेंस एग्जाम रैबानाय आबहाय ओ एंट्रेंस एग्जाम रुइमिया रांनि जोंजाल कसायबो गोबां मास रायरक किन्तु ककबरक सब्जेक्ट नाया आबहायबो किन्तु थांनाय बिसिरो जों नुखा आबनि बाय जों बिनि थानि दुइटा डिमान्ड तक माने जे जेखेफानो ककबरक एंट्रेंस नरक मानानाय एमएनए बिसिंति ताइ त्रिपुरानि स्टेट लैंग्वेज जेहुतु ककबरक ओ ककबरकनि एग्जाम जाते त्रिपुरानो अंथ ओ दुइटा बेसिकली जों डिमान्ड बिनि थानि सबमिट खालामनानै बा बिनि थानि जों कय माने तो जों ब तो साका नायनाय किन्तु जों साका जति नरगो डिमान्ड नाया हंके जों कतर चबा नखरनाय तो जों बेलायखनो थैंकफुल त्रिपुरा इउनिभार्सिटीनि बिसिनो जे बसिनि ककनो नारखा जों खानाखा मियानि सिमि ककबरक ते होइसा एग्जाम अंना बागै एडमिट टिख्लाय जाखा खाना ओ ककबरकनि एग्जाम अंनाय आर जे सिनि जे डिमान्ड तक माने जे त्रिपुरा हास्तेओनो ओ जाते ककबरकनि एंट्रेंस अंथ ओ थाइबो त्रिपुरा हास्तेओनो अंनाय सो आबो सिनि बागै बेलायनो कायसा काहाम हुनि मानो जोसिनि जे रों सोलोंनाय रक ताकलाय बिसियते होइसा ककबरक एग्जाम मारे याहने वाना जागै तंमानि नरक एग्जाम काहाम के रेडी सिनि TSU सेंट्रल कमिटि नि तरफ থেকে তাহলে ব্যক্তিগত তরফ থেকে নরক যত্ন অল দা বেস্ট কাহাম के ककबरक एग्जाम रुमानि यागलो प्रिपारेशन नागै एंट्रेंस पास होगै नरक ककबरक रों सोलोंनानि ताइबो कुचुगै एप्रिशिएट हनिनो नरक न कबगै आने को कारण म थाक्सिने हामबाय